बे समाव जोंहा जोंनि प्राइमारि VCDC जोंनि धनस्रि समस्तिनि चेयारमेन जोंनि बे दुखुथिया गांगोमाखा गामिनि जा बिथां सनाथि दैमारि बिथाङा फिसाय गोमाजाबाय। बिथाङा बे समाव जिउ खांनो जोबोद लोरबां। बिदिनो जोंनि बे माखासे जोंनि चेयारमेन गावनि पकेटजोंनो खरसा खालामनानै बिथांनि न'खौ जौगाखांनायाव न'खौ फोसाबना होफैदों। लोगोसे जोंनि माखासे गामिनि माखासे गुदुं गोसोआव थानाय बिथांमोना जोंनो हेफाजाब होफैदों। बे समाव जोङो गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बिथाङा दिन हाजिरा खामला मावनासो जायो। मालाबा मोनजायो मालाबा मोनजाया। बे समाव बिथाङा गावनि न'खौनो फोसाबना लानाया बोजों बिथाङा खबसे ओंखामनि थाखायनो सानफ्रोमबो दिन हाजिरा मावाबा बिथाङा ओंखामखौ मोनजाया। बेनि थाखाय बिथाङा चेयारमेना जोंनि गामिनि बिथां सनाथि दैमारिखौ अननानै बिथाङा बिथांनि न'खौ फोसाबफैनायाव जोंबो गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेसेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय। नोंथांनि न'आव जि खामानि दिनै नोंसोरो खामानि मावफैदों आं गोजोननाय मोनदों। VCDCफोरा आंनि हौवानि थाखाय आंहा उफाय गैया हाजिरा मावना जायो नालाय आं एसे गोजोननाय मोनदों आरो। गथ'फोरा हिनजावफोर 2 ओमफ्राय हौवाफोर 1। मा खालामनानै सोलियो? आङो हाजिरा बिदिनो मालाबा हाजिरा मावो मालाबा मोनाबा बिदिनो न'आव थायो मालाबा न'नि हाबा मावो आरो। सिगांफोर बिदि सोरबाफोर खबर लादोंमोन नामा? सोरबा चेयारमेन सिगांनि चेयारमेनफोर रावबो लायाखै। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो मामोन मोनसे SM निउस रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आं साबायखर होयो। मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि जि हाबाफारि लानाय बे हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लाफैनो हादों आरो बे बड'लेण्ड रादाब आरो SM निउसनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों। जोंनि धनस्रि समस्तिनि सिङाव थानाय खमाबारि VCDC नि आङो सासे गोदानै बिबान मोननाय सासे चेयारमेन हिसाबै बिबान मोननाय। आंनि मुङा जाहैबाय जितेन बर'। आरो बिदिनो जोंनि खमाबारि VCDCनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिफोरखौ जोङो नायबिजिरदों। नायबिजिरनायनि गेजेरजों जोङो बिदिनो गोरिब न'खरफोरखौ जोङो नायनानै माखासे जाय न'खरफोरा दिनै सोलिनायाव गोब्राब आरो बिदिनो न' बां लुना लानो हायै अबस्थायाव गोबां न'खरफोर दङ बिदिनो। आरो बे हिसाबै जोङो खमाबारि VCDCनि जानानै आं चेयारमेन जानानै बिदिनो माखासे बाथ्राफोरखौ सानज्लायनानै सिन्था खालामनानै रेभिनिउनि बा ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ आरो साननो गोरों गियानि सुबुंफोरखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे स्टेप लादों। बै न'खरफोरखौ जोङो माबायदि राहायै जोङो फोसाबलांनो हागोन बा आरो बिथांमोनखौ जोङो माबायदि हेफाजाब होनो हागोन बेखौ जोङो साननानै जोङो सावरायनायनि गेजेरजों बेखौ जोङो मावफुंनाय जादों। दिनै जोंनि खमाबारि VCDCनि सिङाव थानाय गराइमारि रेभिनिउनि सिङाव थानाय आरो गांगोमाखा गामिनि जि सनाथि दैमारिनि न'खर दिनै बिथांनि अबस्थाया गोबां गाज्रि। बिथाङा बिसायबो गैला, बिसाया रुंसारि जालांबाय। बिथांनि बिसायनि नामा नख'रन दैमारिमोन आरो बिथाङा रुंसारि जानाया आजि 2 बोसोर जाबाय आरो बिथांनि न'खरनि हालोदा गोबां गाज्रि। बिथाङा हाजिरा खामला मावनानै जायो आरो बेजोंनो लोगोसे बिथांनि न'आ बिदि मावग्रा गैयैनि बेलायाव बायफ्लेनानै दङ। बेखौ जोङो नायदिंनानै मोनबाय आरो बेखौ जोङो दिनै जोंनि खमाबारि VCDCनि जानानै चेयारमेन आरो मेम्बार जोङो साफ्रोमबो लोगो नांलायनानै जोङो जि राहा लादों आरो मावफुंना होनायनि राहा लादों। बेनो जाहैबाय जोंहा बेयाव बिथांमोननिफ्राय जोङो जेबो बेफोरबायदि खरस जोङो बाननो होआखै। बे न' बनायनायाव जेसेबांखिनि जोंनो मेटेरियेल्स नांगौ, औवा नांगौ, जोङो बेखौ जोंनि रांजोंनो जोङो बेखौ मदद खालामदों। आरो बिदिनो
मावनायनि बेलायाव जोङो रेभिनिउ मेम्बार आरो जोंनि मावथि लोगोफोरखौ लानानै जोङो मावफुंनानै होनाय जादों। बेनिखायनो आरो उननि समावबो जोङो बिदिनो गोबां न'खरफोरखौ जोङो नायदिंनानै दोननाय जादों। जायफोर न'खरफोरा बोराय बुरै जानानै दङ बिथांमोना हाजिरा खामला मावनानै जानो हाया, बिथांमोननि न'खरफोरखौबो जोङो बिदिनो बनायना होनो आरो फोसाबना होनो जोङो राहा लादों। आरो दिनै जोङो प्रथम हिसाबै जोङो बेखौ मावफुंबाय आरो बिदिनो लोगोसे उननि सानफोराव आरो जोङो बिदिनो हेफाजाब खालामलांगोन। जोङो हारि माहारि नायाजासे जोंनि ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव जोङो बे खामानिखौ मावफुंगोन होननानै जोङो सिद्धान्त लाबाय आरो जोङो बिदिनो मावलांबाय थागोन। आरो आङो बेखौनो खावलायो बड'लेण्ड रादाब आरो SM निउसनि गेजेरजों दिनै जोंनि बर' ओनसोलफोराव बा जोंनि BTR हालामाव थानाय मोनफ्रोमबो ओनसोलफोराव जोंहा बिदिनो गोबां न'खरफोर गैजायै न'खरफोर दङ। दिनै जोंनि बर'नि गेजेराव गोबां रांखावरि गोनां धोनि सुबुंफोरबो ओंखारबाय। बेनिखायनो बै बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायो, जुदि ओनसोलफोराव बेफोरबायदि गोग्लैसोना थानाय न'खरफोर दङब्ला बिथांमोनखौ एसे हेफाजाब होगोन आरो मदद खालामगोन। बेयाव बांद्रायबो रां बेफोरबायदि गोनांथि जाया। माखासे रायजोनि हेफाजाब लानायनि गेजेरजों बेसेबांखिनिखौ मावफुंनानै होनो हायो, आं बेखौ गुरैयै खावलायदों। जाहाथे आं आरो बेखौबो निमाहा बिबाय, दिनै जुदि आंनि मावनायाव जुदि माबाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा खालामगोन आरो जुदि मोजां जादोंब्ला नोंथांमोना आरो आंखौ थुलुंगा होगोन। जेब्लासिम आङो उपाय हागोन अब्लासिम रायजो राजाखौ लानानै बेफोरबायदि खामानिखौ मावलांगोन होननानै जोङो बिदि सिद्धान्त लानाय जादों। बेनिखायनो आङो जोबथारनायाव आरो बड'लेण्ड रादाब आरो SM निउसनिसिम आङो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।